लोगोफोर फैलायबाय जोंहा दिनै नै सोरांनायनि नै बिदिनो सायगासिनो दिंखिया मैगं नै सायगासिनो ओमफ्राय बायदि जागुल ओंखाम जागासिनो नै सासेया बिथिं मा खादो हैसो मैसोखौ मा होनना बुङो झुला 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 हैसो मैसो खादो नै माया बुङो आरो गथ'फोर फुथुनायखौ ओरै मा होनना बुङो हैसो मैसो खानो नागिरदो आरो दा दाबो थिंगा जायो नै बोथोरावबो अमा खानायसो जां लिंदोंमोन माया अमा खालाबाय दिनै भिडिअआ नंगौसो नङासो सुना दोनदो अमा खानायाव फाननायानो आरो आं सुना लाना फैदो सुना दोनदो अमा खानायखौ बियायनानै हरखादों खानायनि नङा खानायनि हरखादों आरो नों अमा खानाय मालाय मागो जानो अमा गुफुरा देरबायानो गुफुर अमाखौ मारै जागोन नै आजा हैसो मैसो मोनसे खानाया जि हल्ला थांगोन दे जाबाय थागोन दे स्निन बस आंनो थाथों हे गलिया ये कान की दंग अरे उसको बांधना यार हे जाबायदि नहीं यार करेगा माझा घर कुठलं हाँ मारी माँ खांबाय बाबाया बाबाया मा हांगो मारे बाबाया बरबा थांबाय ज'द कुठलं जाबाय दे दासो गोथौ जागासिनो जानो ना ओए माँ खाने लाय दासो बाय ख्रां जाबाय इनो ना दयनियाबो गायाबो हामदोंमोन गोलैबा माबाबा बाय माबालांबाय ये नीचे को दासो हामबाय दे ऐसे करो तभी तो जाएगा हम लोग रखा ऐसे करो ऐसे हाँ ऐसे करो हाँ देख ये शाबाश इसे बोलस नाही ऐसे आएगा ठीक है हाँ देखा ay usukun deh sampe ang usukun kudlo नवा इखने खुलिगोन kuliah खुलिगोन sukun ang नों एमान बरा आं एमान छोटा ang bara nonga Nele logoफोर हैसो मैसो दा kudloa हैसो मैसो नो जनानै गाबाबाय खर' गिदिंनानै नैले ज' जानोसै गिदिर बांगाय नै टपकाखो ज'बा सेस सानसे बायजोबखागोन आंनिया बारा गोजौ नङा खिन्थु आसुगुर माने आसुगुर इके खानिलु Wah, jangan sisa moni mama kan ya. 시작하 그럼 Ah, ini kemana? ini mah beda dah Sisa moni mama. Teko, sama ni guru. emang gede askura pare ba man danger Wiman sini askura Lainnya mikir kak Nanya pasti nampak pare bata itu jangan Oi, pare ba nampak bata nang lain dah pare bata Cacing frena ini. Nih ya. Lima nih gede Pistol. Bisa Pistol gitu. Bapak. अपने हरा हरा किया Kaya orang nih किया Angnya gusung nih ya sebelumnya halangan besang jot makam na lagi deh Ayo besang ulang beda baik Rohat gelegan. Jangan dia gelegan dulu deh makanya kan baik dah ay ini siapa ini doa mudah na susu baik dia tahu Jogan na munda toy mani wa ini. Boso bahasa ini gutum. गाड़ी खोला खत्म कर दिया। अरे पूर्ण जावे ना Kuli. जो भाई Kuli.
खुलि हामदो दे ओरैबायदि खासेया गोलैयोसो इयाव एमान मति जाबाय नों ज'आ मायबा मटिबानो जयो आरो मतिबानो माने एमान लिरबा मानसिया जगोन नाखा थां बायना लाना फै गथ' हासेनि बुस्थुखौ इयाव बस'ना बाय साला बाय लाबाय हाथ हा बरबाद खालामना सेटेप हा नारिखल रुखिदो ओइ नैथिया रायदो बाबादो माबा देबाय दोङो जागुन्दै खारा दे म गारनाय नों बै थांना गारना फैनाय आरो सिगाङाव दे गारसन बोरो ल' मोनहैदों नालेंखर गारदो र' गाहाम माबाखांबाय रुखिखांबाय आं दा मोनानि जानो थाखाय खला साफ्रि फिथा बानायनो नागिरदों आरो ना नैबे जाबाय नारेंखल बेखौ नारेंखल आरो सिनि होनानै आं एसे दैदो गोदौ होदों आरो ना फोमोनदों आरो एसे ओमफ्राय नैबे जाबाय दै गुदुं नालेंखर ini लोगोफोर इनि आखायाव जो माबा बै मेहेन्दी आखिनाय आं आखिनाय माबायदि नांदो लोगोफोर इमान सुन्दर आखिनो रोङो आं दा इमानफोरा नैबे माबा बटा नलेबा इखो स्नेकबो जायो पिटिगम जिबुआ इनि डिजाइन धेनुकार बापरे बाप बहुत सुन्दर नालेंखरखौ सिनि होनानै एवदो आरो लोगोफोर एवबा माने बरिया गोथाव जायो है ना नैबे मा दै गुदुं फिथा गुन्दै बे नारेंखल एवनायाव फिथा गुन्दैखौ होनोसै आरो दै गुदुं आया दै गुदुंखौ मिक्स खालामसै आरो मोजां थोरसिया गुदुं जाबाय फलटांग वास्तु के हिसाब से मैंने किया है खायसे टिभि उल्थायलायबाय बैथिं दोङोमोन बिथिं लाना फैलायबाय आरो वास्तु मते उत्तरथिं जाहानि फेमिलि मेम्बारफोरानो बेयो आदा बेयो पापाजी नै बाबानि आगोलनि साख्रि मावनायनि नै सानैया आप पंखा लगा सकते हो माइडियर ओमफ्राय नै जोंनि देदलाया इनै Pas au postulat de da